खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बर' हेडलाइन आपडेट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ हिमन्त बिश्व शर्माया समग्र ग्राम्य उन्नयन योजना हाबाफारिनि सिङाव आबादारिफोरनो राङारि अनसुंथाइ रानदों। आबादारिफोरनि आयखौ 2 गुन खालामनायनि थांखिजों मोनसे गाहाय हाबाफारि गिबि मन्थ्रिनि समग्र ग्राम्य उन्नयन योजनानि सिङाव गोदान बिथांखिफोरनि गेजेरजों मख'जाथाव दावगानाय जादों। बेबादि मोनसे मावथांखि लाइभस्टक सेक्टराव दावगालु आबादारिफोरनि थाखाय जिउ राहा आरो साख्रि सोरजिनाय, जाथावना मावथांखिनि सानस्रिफोरजों लोगोसे आबादारिफोरनि हानजाफोरनो राङारि हेफाजाब होयो। दासिम बे हाबाफारिनि सिङाव सा 2,500 मुलाम्फा मोनग्राफोरखौ मदद होनाय जादों, जेराव गासै 10 कौटि रां होनाय जादों। हाबाफारियाव गोख्रैथिखौ दाजाबदेरनानै हिमन्त बिश्व शर्माया मैया जालुकबारियाव सा 800 आबादारिफोरनो राङारि अनसुंथाइ रानदों, जायजों आबादारि सुबुं समाजखौ गोहो होनो आरो बिसोरनि जिउ राहाखौ बांहोनो नाजानायखौ बांहोदोंमोन। आबादखौ गोदान मुगायारि खालामनायनि गेजेरजों लाइमोनफोरखौ गोहो होनाया जोंनि सोरखारनि मोनसे गाहाय नोजोर बिथिं। जोंनि नाजानायखौ रोखा खालामनो थाखाय आं कामरुपआव आबाद जुन्थियारिखौ रानगासिनो गिबि मन्थ्रिया एक्सआव लिरदोंमोन। मैया 8 दिसेम्बर खालि जानाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गासै सा 800 आबादारिफोरा सोरखारनि अनसुंथाइखौ मोननो हादोंमोन। नैथि खौराङाव दङ मुम्बाइ पुलिसनो दैथायहरनाय वाट्सएप टेक्सटआव गाहाय मन्थ्रि मदिखौ बुथारनायनि हुमखि मोन्दों। बलिउड स्टारफोर शाहरुख आरो सलमान खानखौ बुथारनायनि हुमखि मोननायनि उनाव मुम्बाइ पुलिसआ दा गुबुन मोनसे सिगिनाय खौरां मोन्दों, जेराव दैथायहरग्राया गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ नोजोर होनानै मोनसे बुथारनायनि बागै फोरमायो। रिपर्टफोरा बुंदोंमोन दि मुम्बाइ पुलिसनि ट्राफिक हेल्पलाइनआ मोनसे टेक्सट मेसेज मोनदोंमोन, जेराव दैथायहरग्राया बुंदोंमोन दि गाहाय मन्थ्रि मदिनि जिउआ खैफोदआव दं आरो सानै आईएएस एजेन्टफोरजों बमा बेरफ्रुहोनायनि गेजेरजों गाहाय मन्थ्रिखौ नोजोर होनो मोनसे फाव फान्दायनाय जादों। पुलिसआ दैथायहरग्राखौ राजस्थाननि आजमेर जिल्लायाव नागिरना दिहुनदोंमोन। सिनाय मोनै दैथायहरग्रानि बेरेखायै मोनसे एफआइआर रेबथुमनाय जाबाय होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ क'क्राझाराव गथ'साफोरखौ 5 सिङाव रैखाथि होनो पल्स पलिय' केम्पेइना जागायबाय। 8 निफ्राय 10 दिसेम्बर 2024 सिम हादोर नाङैनो साब नेशनेल इम्युनाइजेशन डे (SNID) पलिय' केम्पेइन फालिनायजों लोब्बा लाखिनानै क'क्राझाराव मोनसे गुवार पल्स पलिय' टिका थुनाय हाबाफारिया जागायबाय। बे हाबाफारिनि थांखिया 5 बोसोरनि बाङाइ बैसोनि खुदियाफोरखौ पलिय'नि बेरेखायै टिका थुनाय। बेखौ रोखा खालामनो थाखाय बावसोमनाय नाजानायफोर दि रावबो गथ'फोरा टिका थुवाजासे थाया। गासै जिल्लायाव थिसनजानाय टिका थुग्रा बुथ, न' थांग्रा हानजा, मबाइल इउनिट आरो ट्रान्जिट टीमफोरजों लोगोसे गोबां चेनेलफोरनि गेजेरजों पलिय' ड्रपफोरखौ होनाय जादों। बिटिआर सोरखारा बिमा-बिफा आरो बिगोमाफोरखौ गावसोरनि गथ'फोरखौ खाथिनि इम्युनाइजेशन बुथआ लाबोना एबा दावबायफैनाय हानजाफोरजों भेक्सिन लाजानायखौ थि खालामना फोसावनायाव गोख्रों बाहागो लानो खावलायदों। मावख'आरिफोरा गोसो होनानै बुंदोंमोन दि पलिय'नि खैफोदनिफ्राय उन्दै गथ'फोरखौ रैखाथि होनो आरो ओनसोलनि पलिय' उदां थामानखौ लाखिनो थाखाय सुबुं समाजनि हेफाजाबा गोनांथार। बे फोसावनाया रायजोआरि सावस्रिनि थाखाय सोरखारनि रादायखौ नोजोर होयो, जेराव सानथामनि हाबाफारिनि समाव क'क्राझारनि बयनिख्रुइबो गोजानसिन ओनसोलफोरखौबो आवग्रिनो थाखाय हानजाफोरा मेंनो रोङै खामानि मावगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ हिमन्त बिश्व शर्माया अमा बेदरखौ होबथानो जेबो सानथांखि गैया होनना खोथा होयो। अमा आरो दाउ फिसिनायनि थाखाय हेफाजाब फोसावो। सीएम शर्माया बावैसो रोखा खालामदोंमोन दि रायजोआव अमा बेदरखौ होबथानायनि जेबो सानथांखि गैया। बिनि सोलायै रायजो सोरखारा फैगौ रां बावजायाव अमा आरो दाउ फिसिनायनि थाखाय मोनसे हेफाजाब बिथांखि लाबोनो थियारि खालामगासिनो। जुदि सोरबा हौवासा एबा हिन्जावसाया अमा एबा दाउ आबाद मावनो लुबैयो, अब्ला फैगौ रां बावजायाव बिसोरनि थाखाय मोनसे मोजां बिथांखि थागोन, आसामनि गिबि मन्थ्रिया बुजायना होयो। अमाखौ मोदाइजोनि महर होनना मानिनाय जाया, बेनिखायनो अमा बेदरखौ होबथानायनि जेबो सोंथि फैया।
जुदि अमा बेदरखौ बन्द खालामनाय जायो अब्ला बोरमा बेदरखौबो बन्द खालामनांगोन गिबि मन्थ्रि शर्माया बुंबावदों। बे फोसावनाया आसामाव अरायथा आरो रांखान्थियारि महरै मावथावना आबादारि आदबफोरखौ जौगाहोनो थाखाय सोरखारनि गुवार नोजोरनि बाहागो। बेनि गेजेराव बे सप्तानि सिगाङाव मानकासारनि एमएलए आमिनुल इस्लामआ हटेल रेस्टुरेन्टफोर आरो सुबुं समाजनि जथुमफोराव मोसौ बेदर जानायखौ बन्द खालामनायनि आसाम सोरखारनि थिरांथाखौ गोख्रोङै सोंखारिदोंमोन आरो बेखौ धोरोम उदांथिनि सायाव गाग्लोबनाय होनना बुंदोंमोन आरो दाबि खालामदोंमोन दि बेयो रायजोनि मुस्लिम हारिखौ गोरोन्थियै नोजोर होयो। दायो बेनि सायाव बाथ्रा दान्थे-बिदान्थेया सोलिगासिनो। बाथि खौराङाव दङ मणिपुराव नागिरनाय अपारेशननि समाव हाजो आरो हायेननि जिल्लाफोराव दावहा बायदि गलाफोरजों लोगोसे गोबां हाथियार बोखांदों। भारतारि रौनिया आसाम राइफल्स आरो मणिपुर पुलिसआ हाथियार आरो गुलि बारुदनि बाख्रिखौ जब्द खालामनो थाखाय रौनियाफोरजों लोगो लाफायो। मणिपुराव बिग्रायारि हान्जाफोरनि थाखाय मोनसे मख'जाथाव दुखु होनानै भारतारि रौनिया आसाम राइफल्स आरो मणिपुर पुलिसआ रायजोनि हाजो आरो हायेननि जिल्लाफोराव गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय गोबां बिबांनि हाथियार, गुलि बारुद आरो दावहाबादि बाख्रिफोरखौ जाफुंसारै बोखांनो हादों। 2 आरो 6 दिसेम्बर 2024 मायथाइनि गेजेराव जानाय गोरोबनाय अपारेशनफोरा ओनसोलाव गोजोन आरो रैखाथि लाखिनो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायखौ दिन्थियो। 2 दिसेम्बर 2024 मायथाइयाव कांगकपि जिल्लानि लयसिं रिज ओनसोलाव खालामनाय गिबि अपारेशनाव गंसे स्नाइपार राइफल, गंसे लाथड गान, गंनै 9mm पिस्तल, गंसे SBBL सिलाइजों लोगोसे गुलि बारुद आरो गुबुन दावहा नांग्रा बाख्रिफोर मोननो हादोंमोन। बै सानावनो सुरासानपुर जिल्लानि फाइकथां गामियाव मोनसे जथाय अपारेशनाव गंसे 7.62 SLR राइफल, गंसे 12 बरनि सिंगल बेरेल गान, गंसे 9mm पिस्तल, गुलि बारुद आरो उफ्रा दावहाबादि बेसादफोर जब्द खालामनाय जादोंमोन। बोखांनो हानाय गासैबो बेसादफोरखौ आरोबाव नायबिजिरनाय आरो दांथायनि थाखाय मणिपुर पुलिसनो गथायनाय जादों, जाय ओनसोलाव बिग्रायारिफोरखौ दबथायनो आरो आयेन आब्रुथिखौ लाखिनो नाजानायाव मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया। 6थि खौराङाव दङ गिबि मन्थ्रिया पलासबारि सुवालकुसि दालांनि थाखाय भुमि फुजा खालामदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया रबिबाराव मोनसे गोसोखांथाव बिथायारि सानजथाय मावथांखिनि थाखाय भुमि पूजन फोरबो खालामदों। सोनाब गुवाहाटीआव ब्रह्मपुत्र दैमानि सायाव मोनसे गोदान 4-लेन लामा दालां 12.21 किल'मिटार गोलाव बे दालांआ खोलाहा पलासबारिखौ साहायाव थानाय आसामनि रेशमनि राजथावनि सुवालकुसिजों फोनांजाबगोन। सुवालकुसिनि बाथन फार्माव खुंजानाय बे हाबाफारिया लांदांनि थाखाय नेमखान्थि बायदियै लुनायनि जागायजेन्नायखौ दिन्थियो, जाय फोनांजाबनायखौ बांहोनो आरो ओनसोलाव जौगानायखौ बांहोनो समायखिरा लायो। सीएम शर्माया टुइटाराव फोरमायदों, जोंनि बिथायारि सानजथाय दावबायनायाव मोनसे आरोबाव माइल खुन्थिया। 12.21 किल'मिटार गोलाव पलासबारि सुवालकुसि दालांआ मोननै गोनांथार थावनिफोरनि गेजेरनि फारागथिखौ फोजोबगोन आरो रायजोआव फोनांजाबनायखौ बांहोगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोनबावनाय जादों। 7थि खौराङाव दङ चिरां जिल्लाया लेङाइ हायुंआरि टिका थुनाय सान बेखेवदों। चिराङाव मैया काजलगावनि जेएसबि सिभिल देहा फाहामसालियाव साब नेशनेल इमिउनाइजेशन डे नि जिल्ला थाखोनि बेखेवनाय जायो। बे हाबाफारिया पलिअखौ फोजोबस्रांनायाव टिका थुनायनि गोनांथार बिफावनि सायाव गोसो होदोंमोन आरो बेनि थांखिया बेखौ थि खालामनाय दि जिल्लायाव 0 निफ्राय 5 बोसोर बैसोनि साफ्रोमबो गथ'फोरा जिउ रैखा खालामग्रा पलिअ टिका मोनो। एसएनआइडि हाबाफारिया सिडली आरो बल्लामगुरि ब्लकफोराव मोन 24 सेक्टरफोराव गासै 438 थिखानाय टिका थुग्रा बुथफोरखौ लाफागोन, जायखौ फरायसालि, ट्रानजिट जन, बाजार, सावस्रि फसंथान आरो बास स्टप बायदि गोजौ थाखोनि ओनसोलफोराव गायसननाय जागोन, जाहाथे बिमा-बिफा आरो जोथोन लागिरिफोरनि थाखाय गोरलैयै सौहैनो हायो। चिराङाव 0 निफ्राय 5 बोसोर बैसोनि फ्राय 69,000 गथ'फोरनो पलिअ टिका जगायनो बिथांखि लानाय जादों। बिटिआर सोरखारा साफ्रोम नोगोरारिफोरखौ गावसोरनि गथ'फोरखौ टिका थुनायखौ रोखा खालामनानै पलिअ गैयै बिटिआरनि थाखाय आखाइ हमलायनो खावलायदों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।